खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 28 एप्रिल 2023 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। जेनिबो आंखाल जानाय नङा, जेरावबो देरहासार जानो हागोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन। गुबुनजों बाख्नायजानानै गोसोआव गोजोननायबो बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ मोननो हागौ आरो बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। आयाबो बांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुङोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों गोरोबनो गोब्राब जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआ आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानांगोन।
कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन आरो जेरावबो जाफुंसारगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय दिनै हेफाजाब मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा बेबार नांनोबो हागौ मावनाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो समाजाव मान मोननो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै मोजां अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन नाथाय अब्लाबो सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमाफोरनि अननाय आरो बोरखौबो दिनै मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन
गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव गियाना बांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों